ओमफ्राय ओरै रोङालै ओमफ्राय लोगोफोर दाखालि जे माने नोगोर गोबावसैमोन आरो बे भिडिअ 8 मान्थसो जाबाय ना गोबाव जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' दाउ बारसिनायखौ जा मोजां मोनदों नोंना दाउ बारसिनाय नैबावमोन नै लोगोफोर चक्लेटखौ गावल' जा गाज्रि जादों नायलाय आनबहर ओमफ्राय बेफोरसो गोदोबो बिदिनो अनलाइन राननानै जायोमोन ना जों दासो बावगारबाय दा गिदिर खावबाय गिदिर खावजाबाय मोजाङै मोजां संजाबा जोंनि खाथियाव हाबा जाबाय ओरैबायदि मोजां मोनो आरोना मालाबा आलासि जाबाय जोंना ओरै बिदिनो बारलांबाय दावजों आंनि अमा बारा गोजान नङा नै गानानो हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथां गावनि इउटुब चेनेल खनसे बरायनाय थालायबाय आरोना ओमफ्राय दा दंफैयो आङो बाक्सा सालबारियाव ओमफ्राय ओरैजाय सोरनि न' नोंथांमोनाथ' एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ माथो सादुबिता ओमफ्राय नै सालदेवनि न' दंफैयो ओमफ्राय नै एक्सकाउन्टार जोङो दा माने माबानो थांनो नागिरदों न'थ' नङा माने जास्ट आब' मोनदांथिनि हाबा ना दाखालिथ' जेम्सनि हाबायाव लोगो मोनबाय नै दिनैबो आरो एमटिनि हाबायाव लोगो मोनलायसिगोन मोनदांथिनि हाबायाव एमटि नार्जारि ओमफ्राय जों दा थांनो लाहार फाहार जाबाय ना मा होनो एसे जेबो बुंथ'वाखै दा माने खुगा ओंखारथ'वाखै दा मिनि ओंखारदों मेंदों जाहैदों मा खालामनो मेंखो ओंखाम ओंख्रि संखाबाय ओमफ्राय न' ताला मारिबाय देलायबाय ताला मारिनाय देलायनायावनो मेङो आरो ना हिन्जाव मानसिफोरना बिदिनोसै ओमफ्राय जों ओंखारलांसै ज'नो ना मा होनो अके जों ओंखारलांसै दामा ससमाया माबायदि नोंथांमोना एसे कमेन्ट खालामबानो जाबाय अके लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दाखालि जे माने नोगोर गोबावसैमोन आरो बे भिडिअ 8 मान्थसो जाबाय ना गोबाव जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' दाउ बारसिनायखौ जा मोजां मोनदों नोंना दाउ बारसिनाय नैबावमोन नै लोगोफोर ओमफ्राय नैबावथ' जायगा बेनोमोन ना दाउआथ' नोगोर न' जिं जिं खारदोंमोन होसोबाव मोनाखै ओमफ्राय दाउआ नैबावमोन नै रज'आवनो बारसिनखादोंमोन आङो भिडिअनि थाखाय जा गोसो बिबा जिलांबाथ' सेसखामोन थ' जों दा थांसै ओरैजाय जा सालथेया दरजा मारिबाय अके ओमफ्राय आयं थांदों नों आयंआ स्कुलाव बिसोरना मा स्कुटि गोमबाय थाखो बिदि गोमखायो नामा गावबा गाव डिउटि बिसोरो डिउटियानो खामानि गैखाया आरो भिडिअ लालाबायनानै दाउ सेराव टाइम पास बारहोलाबायनायसो दा आंबो आरो मानोखौलाय मा बुंनो आरो अके जों ओंखारलांसै आरो ना चल' दा लोगोफोर नोंथांमोना नैबे नुदोंना खाथि खाथि बिल्डिं बिला दं माने नैबे जाहैबाय सालबारिनि मोनसे टाउन आरो ना फिसानो ओमफ्राय नैबाव मोनसे हाबानि मोनसे गिफ्ट लानो नागिरदों आरो ना ओंखामखौ जादों मोनसे मा होनदों दख'नासो लानो नागिरदों अके जोङो दा दख'ना लानो नागिरदों आरो ना हाबानि गिफ्टआनो जाहैबाय माने आब' मोनदांथिनि गिफ्टआनो जाहैबाय दख'ना आरो ना अके लोगोफोर दा जोंलाय बोरै मिथिबावनो जायखिजाया लालाबायनोसै है दामखौनो होसैगोन दे आब' मोनदांथि गाज्रि मोननाङा बारा दाम गोसा लानो हाया अके लोगोफोर नै दख'ना लांफैदों एसे ओमफ्राय जोंहा नैबे आइजोआ माने बासिसिगोन नोंनो बासिदो गलाब कालारखौ हर आदा औ एकदम जोंखोलखोलनो जोंलायनाय दे था दा जोङो दख'ना लाखानानै आरो मोनसे गिफ्ट फिसा लाबोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जों थाबायबाय नों जमा जमा दिनै बाजार होनदों नामा बाजार होनदों नामा दिनै दिनै सालबारिया बाजार दे लोगोफोर दिनै मा बारायमोनलाय बुधबाराव बाजार जायो आरोना सालबारिया दा अबाव गिफ्ट मोनबावगोन नायनोसै मा स्कुटि जलाबायखो गिफ्ट लाबावनोसै फिसानो अबाव मोनो आंथ' मिथिया अबाव इयाव थ' जा एन महिलारि ओरैजाय दं मोजां बारलै बिरलांगोनबो नङाबा डाइरेक्ट हाबा लागो मोनगोन गिफ्ट लानोसै फिसानो थ' नै दा नैयावबो मानो लाइमोनफोर दंलाबायो नै नोंखौ लानोसै नामा गराय गोनांखौ साजायना दोननोसै गिफ्टखौ लाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नैबाव एसे टेब्लेट लाबाय आसोलफ्रा माने लाखो बुजिना मोनासै ओमफ्राय जों गिफ्टखौ नैबे दखानावनो लाबाय चक्लेटखौ गावल' जा गाज्रि जादों नायलाय आनबहर ओमफ्राय बेफोरसो गोदोबो बिदिनो अनलाइन राननानै जायोमोन ना जों दासो बावगारबाय दासो गोदोनिखौ गोसोखांलायदों फिलिंसआव ना मा होनो थ' गाखोनोसै अके लोगोफोर एबारना हा चक्लेटखौ जाना लागोनसै चक्लेटखौ जाना लाग्रोखा गिफ्टबो लाखाबाय नै लोगोफोर अलरेडि ओमफ्राय जों दा हाबा लोगो मोनबा डाइरेक्ट नोंथांमोननो खोन्थासै अके दा फाइनालि जों सफैबाय लोगोफोर हाबा लोगोआव माने ओरैबायदि बोथोराबो बार खोलो खोलो मोजां बारदों बोथोराबो दिनैसो मोजां जादों माने सान्दुं ब्रिउ ब्रिउ गोलोमनायाथ' थानो हाखानाय नङा दायो दासो बार बारनायखाय एसे थाजिम मोनदों ओमफ्राय मोनफैना मादि मोनखो
एसे खाथियाव होनना भाबथारखोमोन आङो ओमफ्राय खिजासो थांबायमोन लोगो सासे दंना आंहानि ओमफ्राय खिजासो थांदोंमोन आङो जादोंना आन्दायदोंमोन होनबा ना सानैसो सिख्लाया खोथाहरनानै खिन्थु आंनो फैफानो नागिरदोंमोन सिख्लाफ्रा लाफाबानो जायो आं बाय लाखिनोसै ओरैबायदि जाबाय खुगा ओंखारिया दासो ओंखारबाय नै खुगा ओंखारिया दोमोन बबे जानायदों मेंनानै मेंदोंमोन दा बेदर मोनजासिगोन नालाय एसे खुसियानो जाया बेदर मोनजासिगोनखाय आंनि हाबायाव सप्तासे सिगां थांनोसो सानैया बेदर दावराय रोनो दिपिस जागोन हाबाया माला नोंनालाय मैयामोन मैया औ गाबोनसो जागोन आंनि हाबाया गाबोन जागोन दिनै लांफाखादो बाक्सानिफ्राय दिनैफ्राय नायनोसै सिख्लाफ्राबो एसे नांथ'वा हामा नाहरनो ओरैनो जोमला खालामनो र' लोगोफोरा ओइलाय फैगासिनो माने आजिखालि थाखायो सिखिरिफ्रा लोगोआव हाबाबो सेनांगौ जा मोजां बुद्धि होबाय सेयाबा मोना आजिखालि सेयाबा मोना महर मोजां नायना सेखानांगौ आजिखालि महर मोखांजों संसार जाया बाबु मोनसे नोंसोरखौथ' मा बुंनो दे जेनेबा सहैग्रोथोंसै नामा लोगोथ' एकदम नै बाबु बिमा लोगो मोनबाय ओरैनो नाय गुदुंलि फाग्लि नै मेहेन्दी आखिनानै मैया फन हरबा मेहेन्दी आखिनो दोनदों नों नै मेहेन्दी आखिनानै सोरनि नाम लिरदों ओमफ्राय आखायाव रावनिबो नाम गैयालै रावनिबो नाम गैया ना फाइनालि लोगो मोनबाय आरो ना माने जों दाखालिनो लोगो हमनो गोनांमोन फाइना फार्स्ट टाइम नामा ओमफ्राय मा होनदों आं लाग्रो नों लाग्रो जालागासिनो भिडिअ लानो थाखायनो अके ओमफ्राय सोर होनदों साबा आजा साथाम ओमफ्राय सान्दुंथारना दा जे सिङाव हाबलांसै हाबनोसै होनबा ना लोगोफोर ओमफ्राय नै हौवा गोदाना मा नाम नायदो मैया लांनाया बिनद ओमफ्राय हिन्जावना मिनथिसो ना मिनथि स' हाबनोसै ओमफ्य ओंखाम जाखांबाय नों ओमफ्य जाबाय जाबावदों दसथाना जानोसै बेदर ओंखाम जानो हायाखै जायाखैना ओंखामल' जादों ओमफ्राय माला फैनाय होनदों नों जोङो दाख्लैनो फैदों ओमफ्राय मादि मोनदों जायगायाव फैनायलाय माने जायगायालाय बिराद मोजां आरो ना थानो मोजांथार मोनदों सोरबा लाखिलांबा थांना थालाङालै नोंहालाय मालाय हिनजाव लागोन आंना गाबोन जाखांबाय ओमफ्राय मैया हिनजाव दोनदों गार्लफ्रेन्ड नावमिनि ओमफ्राय गैथ'वा नागिरथ'वा दानो सम गैथ'वा नोंबो जानोलै नोंथारगौ जानोलै आयै जा खस्थ' मोनबाय आखाइखौ लाबोदों होननानै माथोलाय गार्लफ्रेन्ड गोनां बायदि सिनायो नुयोना गार्लफ्रेन्ड गोनां बायदि नुयोथ' गार्लफ्रेन्ड गोनां बायदि नुयो माने ओरैबायदि मोसानो लुबैखाबाय आंनि गोसोआ माने अलरेडि जोंथ' सिङाव हाबखाबाय आरो आङो माने जोंहा ओरैजाय आब' अनसुमै ओमफ्राय गोलाव जेट ओमफ्राय मटु दामोनखौ लोगो ओमफ्राय गेटआवनो अलरेडि नै जास्लामोनखौ आब' अनसुमै आयौ नै ओरैबायदि नै गोलाव बोरै खबरा एकदम मोजां ना नै मटु ओमफ्राय मटु हाउ आर इउ I'm fine yeah oh बिमा जाजोबखौ लोगो मोनदों नै ओरैजाय आरो पाटुआव नै ओरैजाय जासुलाय राखासे कहा गया ओइ हेलौ मोरै आखाइखौनो आं दांबाय थानोसो लुबैबाय नै बुरिसो खिन्थु ओमफ्राय नै ओरैजाय आब' माइनाव मोजां खबरा आं दा पार्ट 2 फैलायबाय गाज्रि जामोनसै लोगोफोर नै ओरैजाय आब' दे ओमफ्य सोरखौ हेन्डसेक लादों नोङो र' माबे सोर बुंखोना माने माला फैया आं दासो दासो हाबगोन बेखौ माला लालाय आं माबा माबारि आंनो समान जानो नै बारलांबावदों नै आयौ बेसे गोजौ दं नायो खोमासिनो हांबाय माथा सेलसै ओंखाम जाखांबाय आबैमोना गोथावथार जाथार ना बरिया एसे लागाव चलो चलो बेदर मोनजासिगोन लोगोफोर बेदर मोनजाया जागोन बे मिरामिस जागोन बायदि नुनो बेदर जाग्रा जोंखायो नै ओंखाम रानग्राफ्रा सेंग्राफोर जा अके लोगोफोर जानोसै ओंखाम ओंख्रि होग्राफ्रा एकदम बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै नै अबेनि ब्रादारमोना
हा मायंगपारा माने डिस्ट्रिक्टआ बाक्सा ना अ डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओरैबायदि मोजां माने नै ड्रेसा ट्रेडिसनेलनि आरो ना बर' हारिनि मोनसे गाननाय मोजां बरिया जानजियावबो आरनाय खालायनाय ना ब्रादार नै दालि होदो दे मस्त बियो आलु अके जानोसै मोना दहाय माने फैनानै एकदम मादि जाखागोन नोङो टेन्डार जाखागोन दा टेन्डार गिदिर जानो हाबा टेन्डाराव खोना फैखादोबा दे लोगोफोर ओंखामथि आसार दे महिलारि जादो एकदम बेदरखौ खाना दंदों ना नोङो आयौ दे खनसेलाय आयौ सोलदे जादो नै जादो ब्र जादो नायगासिनो आंखौ आसला खालामनानै ओइ नै आब' मोन्दांथिनि बोराया बेनो दे जानोसै दे नोंसो फसायबाय नामा ए दखानाव बोरै जागोनलै थांनो जाबावगोन जेराव मेराव फसायखायो होनदो Peter Cowen gitu. Peter Cowen apa? जोङो दा आब' मोन्दांथिनो गिफ्ट होनो नागिरबाय लोगोफोर ओंखाम जाखांबाय अलरेडि ओमफ्राय नै ओरैनो मथ'मोना गासिबो केमेरा बाहायनाय गोजानैलाय बहा थानायफ्रा आयौ ब्लगारानो ब्लगार गोजा आरोना मादि मोनो ब्लगार जाबा आसो मोनो मानो Kita ngecek gila pada kasih dah nasi. Mana semua lalai sari dah grab nasi ada. Finally लोगोफोर जों आब' मोन्दांथिनि हाबाखौथ' जाबायना ओमफ्राय दा बेदर सेदर जाबाय बिराद गोथाव मोनदों ओमफ्य आब'नो एसे गिफ्ट होनोसो दोङो लोगोफोर बारा दाम गोसानि नङा बायनाय नालाय खिन्थु आब' मोन्दांथिखौ हाबा जानानै आब' मोन्दांथि बायदिखौ मोनाखै दे लोगोफोर मोनदों आलादा एकदम माने आसुस गाननानै आङो जागोन ना मागोन रियेल बिल्डारा माने आब'खौ एसे हाबा जानो बेलेग ओमफ्राय दा हाबा जानानै आब' मोन्दांथि बायदि मोनाखै होनदां माने एसे हाबानि बिजि ना आब' आब'जों मोनसे एकदम मोजां नांगौ आरो गोलोमजोब्बाय मोसा ओमफ्राय दा फट' लानोसै आंबो मोनसे अके लोगोफोर दे थेंक इउ स' माच दे आब' हेपि मेरि लाइफ दे मोजां संसार ना जोंनि खाथियाव हाबा जादों ओरैबायदि मोजां मोनो आरोना मालाबा आलासि जादों जोंनाथ' ओरैबायदि बारलांबाय दावदों आंनि न'आ बारा गोजान नङा नै गानानो आंबो आब' मोन्दांथिनि गयनाखौ सांदे लोगोफोर जामानसै आब' माने हिन्जाव गोदानफोरनि होनाय गया एसे गोदै जायो नैबे गोदै लागायनाय ना माने गोदै लागायनायखाय गोदै जायो आरो ना सानि केम्पाइन खालामनो दे आं हादानाव बुजागोन नोङो बारा मानदो हादानाव बुजागोन बे